फाउंडेशन सानो रिक्सावैनो किसी सानो कक सानाय जे जातियो जे पसंगो जे बरिरक बसकांगा आगो खागाय आ जातिया पसंद फारो ताई मुक्लो सुरुई माया दिनै नरनि नगनि गोबां सामुं दंमोन बिसिङाव फनो नगनि बोसाबोतै बोग्रा दा गोबां बोसाबोतै दंनि नगनि गोबां सामुं खालायमानि बिसिंथि फनो नरक जे दिनै बुबा गानो लगिरि दंमोन नगनो पाइपलाया हामबाय मारु बरिराव ओंखा धैर्य गोनां हिनजावो बाइके गागाय जेखुनु नगनो फुंगो चलाराव गोथोंत्रां मानो बरक जाय खुमुनखे सङै सारि मानो बरक गोबां जंजार दंमोन याक बिसिंथिफोराव दिनै बरक बरिराव बसकां आगोबै दङ अमन बागै चिनि बुबाग्रा चिनि महाराज ब सब समयनो टिडाब्ले रंनो बसकां नखरनि बासा दैनै बदनर बिनि प्रत्येक प्रोग्रामनो नुना तै सायमाना बनि बागै ताबक जों आगिनि तिप्रा सालिया ताबनो जे अजुगनि तिप्रासा आगोबै फायगा सिसाबै फायगा अमनो बरिरावनि बिसिंथिनो चिनि भबिष्यतनि थिनांनि जे जोंजालनि याक आग्रान ब टिडाब्ले रंनि बिसिंथिनो फियक जानाय न खालक बायदि बनि बागै दिनै फाउंडेशन जेओ दिनै सानो आसेक्ते गोबां कक सालिया असे कक सायनानि कक अरनो पाइखा बुबाग्रा आयलक थं टिडाब्ले पाइलक थं जत्रना हामबाय खुलुमबाय।